जायफ्रा ट्राइबेल मानसिफोरखौ आक्रमण खालामदों बुथारदों बिसोरनि हा हु सेदों बे मानसिफोरखौ गोख्रैनो डिसिआ डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ दा डिस्ट्रिक्ट कमिशनारा एक्शन लानो हायो तो स्वयं हिमन्त बिश्व शर्मा सारानो बुंखाबाय जे आसामा बेखौ इभिक्सन खालामनो हाया खारन गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्तर्जयै बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन बिटिएडि आरो बिटिसि दा बिटिसि एडमिनिस्ट्रेशन आन्दाराव पुलिस पावार गैया ल' एन्ड अर्डार कन्ट्रल खालामनो अधिकार गैया दिनै आसाम जय बर' हारिनि नोंथांमोननो सिगाङाव मोनसे इन्ट्र भिडिअ होबाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो नुखाजोब्बाय बे जाहैबाय मा एक्स एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुतारिया माखासे बाथ्राफोरखौ हारियाव आरो जानाय गोसोआव नांथाव गोबां बाथ्राफोरखौ बिथाङा बुंनानै होलांखाबाय आरो आं भिडिअखौ आं गोलाव होजोबला आं जास्ट नोंथांमोननि इन्ट्र हिसाबै होनाय जाबाय आरोखि बिनि सायाव आं डिसकासन खालामनो होननानै नंगौ थारमाने आंनि लुबैनायाव ना आं ओरैबायदि जाजानो लुगैयो जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरखौ जाय सोरखौ जों दैदेनगिरि बुंगोन जाय दैदेनगिरिया बर' हारिखौ माने दैदेनलांगोन बर' हारिनि थामोनथा रैखाथि बेनि सेफटिनि थाखाय जाय सुबुंफ्रा खामानि मावगोन एबा जायफोर बर'नि दैदेनगिरि जागोन आं बिथांमोनखौसो आंनिफ्राय मोनसे आपिल खालामदों थारमाने जेन'बा जोंना भारतआ मोनसे गणतन्त्र माने कान्ट्रि हिसाबै जोङो थारमाने बेवहाय जोंहा माखासे भट गेलेनायनि गेजेरजोंहाय पलिटिकेल माने पार्टिफोरनो जोङो सम फैयोब्ला 5 बोसोरनि उनाव जोङो थारमाने भट होनानै देरहाहोनानै आरो जाय एबसुलुटलि मेजरिटि देरहानानै सरकार दानो हायो बिनि सरकाराव दागोन आरो बेनो जोंनि बिटिसिखौबो बिथांमोना नाया नङा नायगोन जेरै स्टेटखौ जेरै स्टेटआ नायगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ जेरै अभार इन्डियाखौनो नायगोन दा बे हिसाबै मोनसे बाथ्राया नैबेखौ आङो एसे गोनो गोथो मोनबाय थादों आरोखि ओंखायनो आं बुंनो लुगैदों आं मानि थाखाय बुंनो लुगैदों होनना बुंदोंबा थारमाने दाखालिनि घटनाखौ बुंनो थांला आङो अल अभार थारमाने जोंनि बर' हारिनि गेजेराव जोंनि बर' हारिनि थामोनथा रैखाथि सेफटि आं आगोलावनो होनबाय थादों आं थारमाने बुंजानो लुगैयो थारमाने सोरखौ जायफोर माने जोंनि दा बिटिसिखौ सासन खालामबाय जायखि गभर्नमेन्टआव फैया मानो मिथिबायना नेक्स्ट हयथ' 5 बोसोरनि उनाव सोरबा गभर्नमेन्टआव फैनो हागौ ना आरो सोरबा फैबावनो हागौ ना दा बिनिखायनो जोंनि माने जायफोरनाखि माने मेन पर्टफलिय' दं जेरै सानसुमा सार होननाय बायदि मेन पर्टफलिय'आव थानाय मानसिफ्रा एसेबाबो साउन्ड होनांगौ खारन बियो बिटिसि आरो बेवहाय सोरनिबा थै माने होनानै बियो बिटिसिआ दाजानाय नङा गुबुन सोरबा हारिनि थाखाय नङा सोरबा हारिनि थै दान होनानै बिटिसि मोनाखै सोरनि थाखाय मोनो होनना बुंदोंबा बर'नि थै बिर जोहोलावजोफोरनि थै दुंब्रुद थैजोंसो बे बिटिसिआ दाजानाय आरो बिनिखायनो बै समाव जेरखम बिएलटि बड' लिबारेसन टाइगारजों बिएलटिजों दिनै बिटिसिआ दाजादों नङा होमबा बे समाव जों मिथिनांगोन कि बिएलटिआ आखायाव मानो हाथियार हमामोन आखायाव हाथियार हमनानै मानि थाखाय गावनि न' बांखौ गारनानै दस्रायाव थाहैयामोन खारन बै समाव जों सेफटि नङामोन जोंनि राव हारिमु गाननाय जोमनाय हा हुफ्रा गासिबो गोमाजोबनोसैमोन आरो बेफोरखौ रैखाथि होनो थाखायनो जोंनि गाननाय जोमनाय राव हारिमु जोंखौ सेफगार्ड होनो थाखायनोथ' बिथांमोना आखायाव हाथियार हमनानै थांदोंमोन आरो बिनि उनाव दिनै एनडिबि ओंखारदों एनडिबि थांबाय बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोनाबो सोमावसारबाय दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि आखायाव हाथियार थाग्रा बै हान्जाफोर थानायनि खाथिरावहाय बै समाव जोंखौ जायफोरनो गादबनो सुसिनो नासयनो माने बिथांमोना जानजि खाफ्रादोंमोन बिथांमोना लासैनो उनाव गिनो लादों आरो बे हिसाबैनो गोबां जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर जों बयखौबो जों सेलुट खालामनांगोन जाय एनडिबिआनो हक बिएलटिआनो हक जायफोरा आखायाव हाथियार हमनानै हारिनि थाखाय नांनो थांदोंमोन बिथांमोनखौ जोङो सेलुट खालामनांगोन आरो लोगोसे जायफोर दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै खामानि मावबोदों बै गेदेमाफोरखौ जों सेलुट खालामनांगोन इभेन बै समाव माने जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि मोनसे इनिशिएटिभ लानानै खामानि मावदोंमोन ना नङाब्ला दिनै बिटिसि जानाय नङामोन आरो बिटिआरआबो जानाय नङामोन दा बेनिखायनो आंनि लुगैनाया बिसोदै आं ओरैनो बुङाखै मानोना आंनाव हारिनि सेन्टिमेन्ट दं जातिनि सेन्टिमेन्ट दं हिसाबै आं बे बाथ्राखौ बुंदों खारन दाखालिनि घटना जाबाय आरो मालाबा जागोनो हागौथ' दा बेनिखायनो जोंनि जाय
शिप बिदेशिनि शिप बेयो साउन्ड होनांगौ गुरैयैनो साउन्ड होनांगौ बाहाय मेगन फोजोंलायनानै माबा मोनसे माबा होलायनानै बाथ्रा बुंनांगौ बे नङा मिडियायाव बुंबानोथ' जायोना मिडियायाव बाइट होबानो जायो बे जोंनिसो बिटिसि आव थानानै थानोब्ला गुबुन जाथि बारिफ्रा मोजाङै थानो हागोन खारन बिथांमोना हा हु दंना गैया हा हुखौ नायनांगोन जुदि हा दाउ देख्रेब साबोन होननाय बायदि हा हुआ बिथांमोना जुदि नामजारि नङाब्ला बिथांमोनखौ बेनिफ्राय होखारहरनांगोन दस्रायाव होखारहरनांगोनथ' खारन बेयो जोंनि हा बेयो जोंनि हयथ' बियो मा होनना दं फरेस्ट रुलार एक्टआव गोलैगोन बियो बे एरियाया ओमफ्राय हयथ' पिजिआर बिजिआर हाबो जानो हागौ आरो जाय बिथांमोना दावराव खालामबाय बिथांमोनाथ' बिसिनि हा नामजारि गैखाया होननानै जों दा मिथिबाय थादों आरोखि दा नै लेटेस्ट इनफरमेसन मोननाय बायदिब्ला बे हाया बिसिनाव गैया ओंखायनो जेन'बा जायफोर बिटिसिखौ दा सालायगासिनो दं बे साराबो माने इसेबां सिरियासलि मेगन फोजोंनानै बाथ्रा बुंनो नाङा मिडियायाव बाथ्राल' बुंनांगौ गुरैयै मिनिनो बुं एकदमबारे मिनि खुला खुलि बुं मिनिनानै बुं एकदमबारे बुं खिन्थु पइन्ट बाथ्राखौ बुं माने बिसोरखौ मिनिनानै बुंनानैनो माने सिगिनाय बाथ्राफोरखौ बुंखा आरोखि जेरै बे टेकनिकफ्रा हयथ' बै समाव बिएलटिनावबो दंमोन एनडिबिफोरनावबो दंमोन मिनिनानै बुंनानैनो बिसोरखौ सिगिहैनाय आरोखि दा नोंथांमोना नायबानो जाबाय दावराव जानानै थांबाय गोबां घटना जाबाय बिनि गेजेराव सोर बाथ्रा बुंखो जोंथ' बारा बुंखायाखै बर'फ्रा सोर बेसेबां बाथ्रा बुंदों बुङाखैना खिन्थु नाथाय बिसोरनि हारिया गुबुन अल अभार आसामावनो दिनै बाथ्रा बुंजोब्बाय सोरबा उन्दै खि गोरलै मानसिफ्रानो जेबो बुजिया सोमजिया बर'नि खुनु मोनसे हिस्टरि मिथिया बेकग्राउन्ड मिथिया गावसोर सोर बर' नाम दोनदोंनो हेन थेननो अनेक रोखोमनि भिडिअ बानायबोबाय दा जोंखौसो बेबायदि खालामनो हानाय पावारखौ बिथांमोना बबेनिफ्राय मोनखो अब्ला जोंनि दैदेनगिरिफोरा एसे भुल दङ नामा आंनाव बे मोनसे साननाया फैदों आरोखि रायजो जानानै थांमोन मानोना आं ओरैबायदि जानो लुगैयो आंनि थाखाय गासैबो दैदेनगिरिफ्रानो समान आरो जों गासैबो बर' दैदेनगिरिखौ समान होजानो लुगैयो आं बयखौबो ओमफ्राय ओरैबायदि मालाबा हयथ' बिथांमोना बावफ्लांनो हागौथ' दा बे बावफ्लांनायखौनो जों रायजो राजाफ्राबो जों बुंनानै होनो हागोन बाथ्राफोरखौ जोङो बिजौनि गेजेरजों बुंनो हायो जे सारमोना एसे भुल जाबाय नामा गोरोन्थि जाबाय नामा सारमोना ओरै बुंजागौमोन नामा जे ओरैबायदि बाथ्रा बुंबाय जुदि सारा फंसेल' बाथ्रा बुंबानो हयथ' बिथांमोनहा एसे थनथना थागौमोन गिनायखौथ' बाद होना बिथांमोनाबो मिथिगौमोन नंगौथ' बेथ' बिथांमोननिसो बिटिसि बियो बर'नि थैजोंसो सोरजिजानाय बे मोनसे बिटिसिमोन अब्ला जों बिटिसिआव जुदि मोजाङै थायाब्ला बिथांमोननि पावार आरो फांसना बेसेबां दङ बे बाथ्राखौ बिथांमोनाबो मिथिगोन आरोखि जायनि फलाव हानि रैखाथि हाखौ रैखाथि होनाय हा फाट्टा होनाय होखारनाय इभिकसन खालामनाय बिनि फुल रेसपन्सिबिलिटिया बिटिसिआव दं होननानै स्पस्ट' भाबै आसामनि चिफ मिनिस्टारा बुंखाबाय बे सोरनिबा बुंनाय बाथ्रा नङा स्पस्ट' स्वयं हिमेन्त बिश्व शर्मा सारानो बुंखाबाय जे आसामा बेखौ इभिकसन खालामनो हाया खारन बिनि पावार आरो फांसना बिटिसिआव दङ जों खालि पुलिस प्रसासनाव नांगौ जायोबा हरनो हायो आरो बे बाथ्राखौ स्पस्ट' बुंखाबाय एकदमबारे खुला खुलि ना आं नंखाय बुंदों ना आं मा बुंदों दा बिनिखाय जों मिथिगौ जोंनाव बिटिसिआव पुलिस पावार गैया जोंनाव पुलिस पावार गैया पुलिसखौ जों थिननो हाया पुलिसखौ जों माबा खालामनो हाया जों सातस'मा साराबो मिथिगौ बिथांमोना फुरा वेल नन मानोना बिथांमोनहा गोबाव बार बिथांमोना एमपि जाबोबाय हारिनि जाथिनि थाखाय सेन्टिमेन्ट लानाय खामानि मावबोबाय बै समनिफ्रायनो आदि गुदि बिथांमोनहा बर' हारिनि थैनाय थांनायखौ सिन्था खालामनानै हारियाव खामानि मावग्रा मानसि बिथांमोना मिथिगौ बुंबोबाय दा गतिके बे बाथ्रा बुंनायफोरखौ जे पलिटिकेलि नोजोरजों नाया जे जोंबो साननो आरो सुद्रायनो जों दैदेनगिरि सारमोनहाबो सम लायो बुजिनो खाबु लायो नंमारगौना नंमारा नङाबा दिनै एसे गाबोन एसे बारलांबाय थायोब्ला उनावहाय जों बिसोरखौ दबथायनो हायि जालांगोन आरो जों जोंनि हाखौनो हगारनानै जों खारनांगौ बारा जानानै फैगोन जेरै जों दा खारनानै रिलिफ थाहैनांगौ जानानै फैदों दसे समब्लाबो बे बाथ्राया आरो गोबां मानसिफ्रा बुंखायो आरो आंनि बुंनाय बाथ्रा नङा गोबां मानसिफ्रा बुंखायोखा जे दिनै नोंसिनावथ' एनडिएफबि गैला बिएलटि गैलालै आंखौ बुङो माने खेला इयारखिजों बुङो आरोखि गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा जुदि नोंसिनाव सिलाय गैला एनडिएफबि गैला बिएलटि गैला बायसान्स नोंसोर बिसोर दावहा नाङोबा जुद्ध जायोब्ला नोंसोर थैजोबगोनलै जोंखौ बिदि होनो माने इयारखि आंखौ जावदों खोथाया सिरियास थांदों खिन्थु बिथांमोना आंखौ बेबायदि बुङो आरोखि आंनि लोगोफ्रा हारसा लोगोफ्रा अब्ला सिन्था खालामदो बिथांमोनहा मा सानदों अब्ला दा बाथ्राया नंगौबो नामा ओंखायनो आं दाखालि भिडिअ बानायनाया आरो दा बेनिखायनो जोङो गासैबो बाथ्राफोरखौ जोङो सालिजाखांना नायनांगोन दैदेनगिरि सारमोनखौ आं खावलायगोन आं खुलुमनानैबो आं बुंगोन खारन
जोंनि फिउचारनि बाथ्रा दं जोंनि फिउचारनि सिमाफोरखौ जों दानि थि खालामना लायाबा हाफोरखौ थि खालामनानै लायाब्ला आरो बिफ्रावनो जुदि एमब्राफ्राय बिसोर हाबनानै थाफैनानै आरो जोंनि सिथ्लायावनो अख्रायै बिसोर हाबनानै थानाय आरो बिनि सायाव जोंखौ दावराव दावसि खालामबावोबा जोंखौनो बुथारो जोंखौनो सुथारो जोंनि बिनानावफोरखौनो रेप खालामो जोंनि बिमा बिफाखौनो रेप खालामो होननानै बेफोरदि खालामबावोब्ला अब्ला मा जागोन जोंनि सेफटिया बाहाय आरो बेखौ जुदि न'सेयावबो खुंथायाव थानाया जुदि बाथ्रा बुंनाङाबा प्रब्लेम जागोन ना प्रब्लेम जागोन ना जाया बुहुत प्रब्लेम जागोन बिराद जेंना जागोन स' ओंखायनो आंनिफ्राय गुरैयै आंनि गोसो गोरबो अनफोरनिफ्राय आं आपिल खालामनो नागिरदों जायखि सरकाराव फैयाथों मानो फैहो मस्ट वेलकाम जे गाबोन सोरबा फैगोन दिनै सोरबा दं नेक्स्टआव सोरबा माने फैबावनो हागौ थ' बिनिखायनो जायखि सरकार फैयाथों मानो फैथों मस्ट वेलकाम खिन्थु जायखि सरकार फैयाथों मानो जे जोंखौ सेफटि खालामनो थाखाय बर' हारिनि थाखाय सेफटि खालामनो थाखाय जों खामानि मावो खारन आं बार मोनथारदों बिटिसिआ बर'नि थैजोंसो जोनोम मोननाय बिटिसि आरो बिटिआरआ बेवहाय सोरबा जाथि जनगस्थिनि हाजार थै माने गारनानै जोनोम मोननाय नङा 5,000 मानसि थैनायनि बाथ्रा दं बर'फोराव आरो गोबां जिनाहारि खालामजानाय बर' आइजोफोरनि सोरबा आरो सोरनिबा फिसाया बिसि गावथारजादों सोरनिबा बिसिया फिसाय गावथारनानै खाफालनि सिन्दुर माने खोमोनांदों दा बेफोरबायदि हिस्ट'रिखौ जारिमिनखौ जों गोथाङै दैनांगोन गोथाङै जों दोननानै जोङो बेनि जोङो सेन्टिमेन्टजों जों खामानि मावनांगोन ओंखायनो जों दैदेनगिरिफ्राबो बे सेन्टिमेन्टखौ जायफोरनाखि सरकाराव थाथों मस्ट वेलकाम आरो बेनि सायाव खामानि मावो जोंनाव फिउचाराव जोंहा रावखौबो गिनांगौ गैया आरो फिउचाराव जोंनाव एमब्राय बिटिसिआव जों मा थाफैनो हाया बेनि थाखाय जों खामानि मावो आरो हायोब्ला आंथ' बुङोसो हायोब्ला जायफोरनाखि एमब्राय जोंनि जायगायाव हाबनानै थाफैदों बिसोरनो ना सरकारनि माबा मोनसे आसनि होनांगौ रेसन कार्ड होनांगौ ना जब कार्ड होनांगौ मा जेबो होनो नाङा बिथांमोननो आरो भट होनायनि मोन्थायखौ बिथांमोननो होनो नाङा एकदम टटेलि स्टप खालामनांगौ आरोखि आंनिब्ला आरोखि अब्लासो बिथांमोना लासैनो दोरोदलांगोन जुदि नङाब्ला थाफैनाय लोगो लोगोनो जों बोसोरसे उनावनो जों बिथांमोननो जों सा सुबिदा गासिखौबो होजोबोब्ला सोरथो फैनो बानो गासिबो फैगोनानो ना गासिबो फैगोन बा सरकारनि हा लाना मोनदोंब्ला बाव थाफैसैलाय बबेबा पिजिआर हा दंनो माबा बिजिआर हा दंनो बाव थाफैसैलाय स' बिदिजोंनो लासै लासैनो बारायो आरो मोस्रोमफोर बायदि दा ओंखायनो आंनिफ्राय गुरैयै आङो आं बर'नि दैदेनगिरि सारमोनखौ आं खावलायदों प्लिज सारमोन अन्नानै जों गोथौयै बुजिलायो फिउचाराव जों माब्रैबा जोंनि हा हुखौ रैखाथि होनो हायो जोंखौ जेन' गुबुन हारि माहारिफ्रा बेफोरबायदि दाउ अमाफोरबायदि बुथारनो बेफोरबायदि खाबु मोना बिनि थाखाय जेन' जोंनि दैदेनगिरिफ्रा खुंथायाव थानायफ्रा फुरा स्ट्रंलि भाबे बाथ्राफोरखौ बुङो आं बेखौ आंनिफ्राय गुरैयै खावलायबाय थेंक इउ